खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 मे 2025 मायथाइ एबा 26 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। ध्यान आरो य'गाया नोंथांनि थाखायल' नङा, नाथाय देहायारियैबो मुलाम्फा गोनां जागोन। गहेनाफोर आरो गोजाम मुवाफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन आरो जौगानाय लाबोगोन। गथ'फोरा जयै बारहोनो थाखाय बांसिन सम बिगोन, नाथाय बिसोरनि आखल आखुआ हेफाजाब होलायनाय आरो बुजिनो हानाय जागोन। खामानि मावथायाव थासारिखौ साबसिन नुयो। नोंथांनि मुडआ सानसे मोजां जागोन। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नोंथाङा नाजायो अब्ला नोंथाङा मावनाय गासैफ्राम खामानिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा मोनदांगोन दि मावख'आव साना जोबोद गोख्रै बारलांगासिनो दं। सहायनाय आरो मोनसे मोजां नोजोरखौ लाखि। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोनगोन। गुबुनफोरजों जयै हाबा मावनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। जुदि नोंथाङा फालांगियाव दं, अब्ला नोंथांनि हाबायावबो जौगानाय फैगोन। हाखु दाखु जेबो आगान दाला, मानोना बेयो नोंथांनि दावगानाय खामानिखौ होबथानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा आराम खालामनांगोन आरो खाथिनि लोगोफोर आरो नखरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर बारहोनांगोन। जायफोरा दाहार बियो बिसोरखौ नेवसि। जेंनानि समाव नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद आरो बोसोन मोनगोन। नोंथाङा गुबुननि मोनदांथिफोरनिफ्राय माखासे आयदाफोर सोलोंनो हायो। बेयो नोंथांनि गावखौ फोथायनायखौ गोख्रों खालामनो थाखाय जोबोद गोनांथार। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउआव मोजां मोननायखौ गोरोबनाय मोनगोन। नोंथांनि गाहाय आखुआ सोंखारिनायनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि रायज्लायनायाव गुबैथिखौ लाखि, मानोना जायखिजाया रोखोमनि आरिमुआरिआ नोंथांनो मुलाम्फा होनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नोंथांनि मेगन सानाय आखुआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। नों बेखौ थाबैनो हगारना होयोब्ला साबसिन जागोन। गुबुनजों रायज्लायनाय समाव गोदै राव बाहाय। बे राशिनि आइजोफोरा जाय मार्केटिंनि थाखाय थांगासिनो दं, दिनै गिबि नुनायाव माबा मोनसे गोसो बोगथाबनो हागौ। लोरबां रांखान्थियारि थासारिनि थाखाय नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ। नोंथांनि पार्टनारआ दिनै सोलाय सोल' खालामनायनि मुडआव गैया। बिनिखाय दावराव दावसि सोमजिहोनो हानाय जायखिजाया आयदाखौ दैखांनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। गोहो आरो गिनो रोङैनि गुनफोरा नोंथांनि गोसोआरि गोहोखौ बांहोगोन। जायखिजाया रोखोमनि थासारिखौ सामलायनो थाखाय बे गोख्रैथिखौ लाखि। बाहागोआरि फालांगि आरो सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। नोंथाङा जायखौ फोथायगोन बियो नोंथांनो गासैबो सैथोखौ बुंनाय नङा जानो हागौ। नोंथांनि गुबुनफोरखौ राजि खालामनो हानाय गोहोआ फैबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोहोम गोनां फोरमान जागोन। आथिखालाव मोजां मोनलायनायनि निसायाव मोगथाङारि आरो सल'बाथाया ज' जालायनाय बायदि नुनो मोनगोन। बे मोन्दांथिखौ बोजब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। नों गुबुननि सायाव एसे बांसिन खर्सा खालामनो हागौ। सासे लोगोआ गावसोरनि गावारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांनि बोसोन लानो हागौ। गुबुननि थाखाय खुसि लाबोनानै आरो सिगांनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै नोंथाङा नोंथांनि जिउखौ ओंथिगोनां खालामगोन।
दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा मावनो सायख'नाय हाबाफोरा नोंथांखौ आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। दिनै नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनाव मोजां मोननाय आरो रमान्सनि थाखाय थोजासे सम थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, नोंथांनि फाफ्लियाव गोबां जिरायगासिनो दं आरो थिरांथा लानो थाखाय रोखा साननायनि गोनांथि दं। बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव सांग्रांथिनि गोनांथि दं। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया जिंगा आरो जिंगानि जाहोन जानो हागौ। मोजां मोननाय आरो रमान्सनि आयदायाव हाखु-दाखु आगान लानायनिफ्राय गोजानाव था। माखासेनि थाखाय थि नङै साख्रिया मोनसे मोजां राहा। दिनै नोंथांनि सानथांखिफोराव जोबथा मिनिटआव सोलायनाय फैनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मोनसे बिथिं नुनो हागौ जाय बांद्राय गोजोनथाव नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना मोजां लैखोन लाबोयो। नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायनि थाखाय सनमान मोननो हागौ। नखरारि आयदाफोराव जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोजाङै सानना ला एबा न'आव सासे देरसिनजों सावराय। बे राशिनि जायफोरा सिभिल इन्जिनियारिं फरायगासिनो दं बिसोर दिनै साख्रिनि थाखाय मोनसे मोजां कम्पानिनिफ्राय कल मोननो हागौ। मोजां मोनलायग्रा जुलिया दिनै मोनसे मोजां रेस्टुरेन्टाव मोनानि जानायनि थाखाय थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, नोंथांनि फोथायनाय आरो मिजिंआ नोंथांनि लुबैनायफोर आरो हास्थायनायफोरनि थाखाय गोदान दरखं बेखेवगोन। रोंग'साफोरनि बोसोन गैयाजासे रां थिसननाया खहा जानो हागौ। लोगोफोरा बेलासिनि थाखाय माबा मोनसे मोजां सानथांखि लाना नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामगोन। बांद्राय आबेग गोनां जानाया नोंथांनि सानखौ गाज्रि खालामनो हागौ। जुनियायै जेब्ला नोंथाङा नोंथांनि आंगोखौ गुबुनजों एसे लोगोआरि नुयो। जुदि नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होयो अब्ला नोंथाङा नोंथांनि दिहुनथायखौ 2 गुन खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि दिन्थिफुंनायजों गोजोनगोन। नोंथांनि गावखौ फोथायनाया गोजौआव थागोन। नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ नोंथांनि गाव फोथायनाय आरो मोजां साननायजों गोहोम खोख्लैगोन जाय सोरखौबा नोंथांनो मोनसे मोजां खाबु होनो थाखाय दैदेननो हागौ। मोनसे गोदान फालांगि जागायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जायफोरा हाबा जायाखै बिसोरो मोनसे आरजाथाव जुलिनि थांखि मोननो हागौ। बे राशिनि सुबुंफोर जाय राजखान्थियाव लोब्बा दं बिसोरो मोनसे मख'जाथाव मासि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, धोरोमारि आरो धोरोमारि गोसोनि आयदाफोराव खामानि मावनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय गावनि सानथांखि खालामनाय रां बावजानिफ्राय गोजानाव दाथां। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया दावहायाव महर लानो हागौ। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गावनि बिमा-बिफानिफ्राय मदद ला। जुदि नोंथाङा बिथांमोननि बोसोन बायदियै खामानि मावो अब्ला नोंथाङा थारैनो जेंनानि सुस्रांनाय नागिरनायाव जाफुंसारगोन। जिउनि दावराव-दावसियाव नोंथाङा गावखौ खाफालगोनां मोनगोन मानोना नोंथांनि लोगोआ थारैनो बयनिख्रुइबो साबसिन। बै गोदान सानस्रिफोरखौ दिनै नोंथांनि गोसोआव फैनाय रां आरजिनो थाखाय बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनैनि साना सरासनस्रा जागोन। गासैबो नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों बांसिन सम हगारगोन जाय नोंथांनो मोनसे रंजानायनि मोन्दांथि होगोन। जुदि सोरबा खाथिनि सुबुंजों माबाफोर दावराव-दावसि जादोंब्ला बेखौ बाव आरो लोगोनि आखाइ फोलाव। बेरेखाफोरा नोंथांखौ गादबनो नाजानो हागौ। बेनिखाय नोंथाङा सांग्रां जानांगोन।
मावख'आव मोनसे गोदान खामानिनि थाखाय नोंथांनो बिबान होनाय जानो हागौ आरो बेखौ फोजोबनायाव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे गाहायाव फैनायखौ नुनो हागौ। नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।